So finally guys, good evening, गोजोन मोनाबिलि आं नोंथांमोननि सिगाङाव माखासे भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोननि सिगाङावहाय बे भिडिअखौ आं देखायगोन रायजो राजाफोर। बे दिनैनि भिडिअ रेकर्ड खालामदों आङो। जोंहा मिस्टार प्रमद बर' बिथांखौ बरायदों कारिगावहाय गोबां जायगायावनो बरायदों। तामुलपुरावबो बरायदों, लोगोसे बिजनियावबो बरायदों आरो कारिगाव आरो क'क्राझारावथ' गोबां जायगायाव बेरायदों आरो लोगोसे गाबोन समायखिरा लानाय जायगाखौबो आं भिडिअ क्लिप्स खालामना लाबोदों। आं नोंथांमोननि सिगाङावहाय फारि फारि देखायनो सानगोन नोंथांमोननि सिगाङावहाय। फार्स्ट अफ अल आं नोंथांमोननि सिगाङाव नैबेखौ देखायनो सानदों। बेवहाय नायबानो जाबाय नोंथांमोना। Santi.
कारिगावआवहाय बरायनाय जादों मिस्टार प्रमद बर' बिथांखौ। नोंथांमोना नायनो हागोन फारि फारि।
बिबार